बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों सुबुं खुंथाय हादराव साफ्रोमबो नोगोरारिफोरा गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनांगौ होननानै साफ्रोमबो नोगोरारिफोरनो गाहाम हामलायथि बावहरदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। थामथि खोलोबनि विधानसभा बिसायख'थिनि भट सोनाया 6 एप्रिल अदेबानि दिनैनि सानखालि फुंबिलिनि 7 रिंगानिफ्राय जागायजेनसिगोन। दानिया फैबावदो गुबुन नैथि खौराङाव। आसाम विधानसभानि थामथि खोलोबनि जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय बाक्सा जिल्ला खुंथाया मोनफ्रोमबो बिथिङावनो गोख्रोङैनो थियारिसै। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लायाव गासै मोनथाम बियाबाव बिसायख'थिखौ गेलेनाय जागोन। बेफोरो फारियै 58 नं तामुलपुर, 62 नं बरमा आरो 63 नं सापागुरि बियाब। बेनि थाखाय सा 5,33,594 भटारफोरा भट होनो मोनगोन आरो सा 22 बिजाथिफोरा बे बियाबफोराव बिसायख'थिनि थाखाय गसंदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लायाव गासै 788 भट होग्रा सेन्टार बाहायनाय जादों। बेनिनो 58 नं तामुलपुर विधानसभा बियाबाव 308 भट होग्रा सेन्टार, 62 नं बरमा विधानसभा बियाबाव 244 भट होग्रा सेन्टार आरो 63 नं सापागुरि विधानसभा बियाबाव 236 भट होग्रा सेन्टारफोरखौ बाक्सा जिल्ला बेंगिरिया थि खालामना होनाय जादों होनना मिथिदों आरो भट होनायखौ सुबिदा खालामनो थाखाय बाक्सा जिल्लायाव गासै 3,782 डिजाइनिं आरो पलिं एजेन्ट थि खालामना होनायबो जादों। बेनि गेजेरावनो सा 120 आइजोफोरखौ थिसननाय जादों। गुबुन फारसेथिं बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मोनथाम बियाबाव आइजोफोरा सामलायगोन मोन 25 भट मिरुखौ। मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला 6 एप्रिल अदेबानि दिनैनि बिसायख'थिनि समाव कभिड-19 खौ नोजोर लाखिनानै माखासे नेमखान्थि मानिनानै सोलिनो नांगोन। समाजारि जानथाय, मास्क गाननाय आरो आखाइखौ सेनिटाइजार बायदि लागायनो नांगोन। लोगोसेनो भट होगिरि रायजोफोरा भट होनो फैनाय समाव भटार कार्ड एबा फोरमान बिलाइखौ लाबोफानो नांगोन होननाबो फोरमायथिदों। दानिया फैबावदो थामथि खौराङाव। बाक्सा जिल्लानि 58 नं तामुलपुर विधानसभा बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय टिकेट लानानै बिसायख'थि गेलेनो नागिरनाय रंजाखुंगुर बसुमतारिया बिसायख'थि जानो गोनांनि 7 सानसोल' दंसै समावनो बिपिएफ दोलोखौ नागारनानै बिजेपि दोलोआव हाबदोंमोन। बेखौ लानानै बिपिएफ दोलोआ रंजाखुंगुर बसुमतारिनि हेंथायै गोजौ बिजिरसालियाव बिजिरनो थाखाय गसर थिसनदोंमोन आरो 58 नं तामुलपुर विधानसभा बियाबाव भट होनाय सान एबा बिसायख'थिखौ फावसयनो थाखाय आर'जलाइ होदोंमोन। नाथाय रंजाखुंगुर बसुमतारिनि जेबो फोरमान गैयैनि थाखाय बिपिएफ दोलोआ होनाय आर'जलाइखौ गोजौ बिजिरसालिया नेवसिगारदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दानिया फैबावदो बरपेटा जिल्लानि बिसायख'थि मावख'आव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। बिसायख'थि मावख'गिरिनि मावख'निफ्रायनो खावनानै लांदों 55 लाख रां। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बरपेटा जिल्ला बिसायख'थि मावख'निफ्राय बाक्सुआव दोननाय 55 लाख रांखौ थांनाय 4 एप्रिल खालि हरनि समाव मावख'निनो सानै मावथिआ खावनानै लांदोंमोन। उननि समाव पुलिसनि सिग्रोमनायाव गासैबो रांफोरखौ मोननायजों लोगोसे बिसायख'थि मावख'आव खामानि मावग्रा सानै सुबुंखौ खानो हादों होनना मिथिनो मोनदों। बरपेटा सदर सोहोरनि पुलिस बिबानगिरिया मोनथिहोनाय बायदिब्ला थांनाय 4 एप्रिल खालि हरनि 2:30 रिंगायाव बिसायख'थि मावख'निनो सानै खामानि मावग्रा सुबुङा खोरखिजों हाबनानै बाक्सुनि साबिखौ सिफायना 55 लाख रांफोरखौ खावनानै लांदोंमोन। दानिया फैबावदो आसाम विधानसभानि थामथि खोलोबनि बिसायख'थिया खोब खम घन्टानि उनावनो जासिगोन। बे समावनो मैया हराव बिसायख'थिनि मोनसे गिथावना दाङाबाजि सोमजिदों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार सहरनि शान्तिनगराव बिटिसिनि इएम अरुप कुमार दे सम्पक आरो बिपिएफ दोलोनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्म आरो बिपिएफ दोलोनि मददगिरिफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे सम्पकनि गंनै गारिखौ बुख्रुबना हरदों होननानै खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आरो दान्दिसे उनाव जाथाय जानाय जायगायाव क'क्राझारनि एसपि राकेश रशना सहैनानै नायबिजिरो
आरो जाथायजों लोब्बा थानाय 3 दायनिगिरिफोरखौ हमनानै लाङो होनना मिथिनो मोन्दों। आरोबाव फैबावदो हादराव फिन बांबोनो हमदों कर'नाजों गाग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया। कर'नानि थासारिया आरोबाव गिख्रंथाव महर लानायखौ नोजोर होनानै हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ फैगौ 8 एप्रिलाव रायजोनि गासै गिबि मन्थ्रिफोरखौ लानानै सावरायमेल जथुमगोन। लोगोसे मैया थांनाय 5 एप्रिल समबारखालि फुङाव सावस्रि बिफाना फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 24 घन्टायाव हादराव 1,03,528 सुबुंफोरा गोदानै कर'नाजों गाग्लोबजादों। लोगोसे सा 478 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। मख'जाथावदि कर'नानि भेक्सिन होनायखौ लानानै हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा थांनाय 4 एप्रिल खालिबो मोनसे मेल खुंफुंनाय जादोंमोन। बे सावरायमेलाव कर'नानि भेक्सिन आरो बेनि सायाव सांग्रांथिनि सायाव नोजोर होनाय जादोंमोन। गुबुन फारसे कर'नानि सायाव सुबुंफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय 6 एप्रिलनिफ्राय अदेबानि दिनैनि साननिफ्राय 14 एप्रिलसिम गुबुन गुबुन जायगायाव हाबाफारि लानाय जागोन होननानैबो मिथिनो मोन्दों। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। थांनाय 3 एप्रिल शनिबार खालि छत्तीसगढ़आव नक्सालिफोरनि गाग्लोबनायजों सीआरपीएफ कब्रा रेजिमेन्टनि सा 22 जवानफोरा मुंख्लं जानायजों लोगोसे दासिम सासे जवाना गोमानानै दं होननानै मिथिनो मोन्दों। सोलोंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला खमैबो 200 निफ्राय 300 नक्सालिफोरा सीआरपीएफ जवानफोरखौ गाग्लोबदोंमोन। सोरखारा फोरमायथिनाय बायदिब्ला छत्तीसगढ़नि मोन 8 जिल्लायाव नक्सालिफोरा गोहोमैनो गोसारनानै दङ। आरो नखर बिफाननिफ्राय फोरमायथिनाय आरो लकसभायाव होनाय फोरमायथिखौ बिथा खालामनानै मोनथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 10 बोसोराव अदेबानि इं 2011 मायथाइनिफ्राय इं 2020 मायथाइसिम गासै 3,722 नक्सालिफोरनि गाग्लोबनायजों सा 489 जवानफोरा मुंख्लं जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। आरोबाव फैबावदो 6 एप्रिल अदेबानि दिनैनि सानाव खुंफुंजानो गोनां 3थि खोलोब बिसायख'थियाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफ आरो महाजोनखौ हेफाजाब खालामनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। दानिया फैबावदो जोबथारनाय खौरां। आसाम बिधानसभानि 1थि आरो 2थि खोलोबनि बिसायख'थिया थांनाय मार्च दाननि 27 खालार आरो एप्रिल दाननि 1 खालार खालि गाहामैनो जानानै थांबाय। आरो 3थि खोलोबनि बिसायख'थियाबो 6 एप्रिल अदेबानि दिनै मंगलबार खालि फुंबिलिनि 7 रिंगानिफ्रायनो जागायजेनसिगोन। दिनैनि जानो गोनां 3थि खोलोबनि बिसायख'थिया गासै मोन 40 बियाबाव जागोन। बिनिनो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे उदाङै गेलेनाय गासै सा 337 बिजाथिफोरा बे बिसायख'थियाव गसंदों। आरो दिनैनि सानाव नोंथांमोना गासैबो गाव गावनि मोजां मोननाय बिजाथिफोरनो भट होनानै देरहासार खालामनो नाजादो। लोगोसे दिनैनि साना गाहामैनो गाहाम बारलांनो हाथों। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आबो बेखिनियानोसै। गोजोन्थों।